थांनाय 5 बोसोराव गोविंद सारा एबा प्रमोद सारा खुगाजोंल' बुंबाय थाबाय केसखौ फोजोबना होगोन होननानै। खुलुमबाय। लोगोसे गिबियावनो साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोननिसिम मागो दमासिनि गोजोन बावहरनाय थाबाय। आरोबाव लोगोसे 2026 गोदान बोसोरनिबो गोजोन हामलायहरनाय थाबाय। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि जा मोनसे स्टेन्डिं इसु, बे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मोनसे स्टेन्डिं इसुखौ लानानै जोंनि बर' माहारिनि मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना जोंनि गोबां बर' फिसाफ्रा खुगा गोबां रोखोमनि गोबां सोंथि लालायनानै सावरायलायबाय थानायखौ जों नुनो मोनो। नाथाय दिनैसिमबो गैया बियो। मानि थाखाय गोविंद सार आरो प्रमोद सारमोना जेरैबायदि बिथोनल' होबाय बुंबाय थाबाय, बेबायदिनो हाग्रामा साराबो दोनलाङा। बिथांखौ जों गुरै खावलायहरो जे बिथाङा जोंनि केसफोरखौ मावगोन होननानै। दिनै एनडिबिआ जों बर' माहारिनि थाखाय मा थांखिजों दिनै स्ट्रागल खालामबोदों, बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा मोजाङैनो मिथिगौ। नाथाय थांनाय 2027 जानुवारि जा बिटिआर एग्रिमेन्ट, जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ जों मिथिगौ जे बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां अख्राङाव लाना फैनाय जादोंमोन। लोगोसेनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ, जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनानै लाबोनाय जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरा बै माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांजायैखौबो जों दिनै फोरमान मोनदों आरो जों दिनै गावबागाव मेगनजों नुनो मोनदों, मिथिनो मोनदों। अब्ला दिनै बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो। दिनै जाय थांखिखौ लानानै, जाय खोथाखौ होनानै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन, बेनि आन्दोआव जों बर' हारिनि साथाम साब्रैसो लिडारफोरनि माबाफोर पलिटिकेल बेनिफिट्स लानो थांखि लानायनिल' मोनसे प्लेन पलिसिमोन नामा? जुदि बेफोरबायदि नङाब्ला मानि थाखाय, मा जाहोनाव आरो माबोरै बे बिटिआर एग्रिमेन्ट बायदि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि A to Z जेंना जेथोफोरा सुस्रांजादिया? बेफोरबायदि माखासे रिजनखौ लानानै गोबां रोखोमनि गोबां सोंथि। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि सासे सिगनेटरि खालामखांनायनि उनावहायबो दिनै जोबथेसालियाव दोनहरफिननायनि आन्दोआव सोरबा जों बर' हारिनिनो माखासे गेदेमा लिडारफोरनि पलिटिकेलि मोनसे प्लेन पलिसि दं नामा? आरो जुदि गैयाब्ला दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव थाखानाय स्टेन्डिं बै पलिटिकेल लिडार, बै माहारियारि आफादफोरनि लिडारफोरा बै जोबथेसालियाव थानांनाय एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि जोहोलाव जोहोलावजोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ, बैसोरखौ माबोरैहाय माबे मोनसे लामाजों थांबा उदां अख्राङाव लानानै फैनो हागोन, बे माखासे इम्पर्टेन्ट प्लेन पलिसिफोरखौ लानानै मानो जुथायै सावरायनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बेराफारसेथिं मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै, मानगोनां रन्जन दैमारिखौ लानानै माखासे पलिटिक्सजों रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनो आरो गोबां रोखोमनि गोबां माखासे बाथ्राफोर गावजों गाव सोनारलायनाय, गावजों गाव नासयलायनाय बाथ्रा फोसावनाय जों नुनो मोनो। जोबोद लाजिथावना बाथ्रा। गावबागावनि माखासे बेनिफिट्स, गावबागावनि माखासे मुलाम्फानि लामाखौ नुहुरनाय लोगो लोगोनो माहारिबादनि बाथ्राखौ बावगारलाङो आरो गावनि माखासे मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखायनो माहारिबादनि बाथ्रा बुंफ्लानानै गावनि माखासे बेक्तिगत मोन्थायफोरखौ लाबाय थानाय, लाखुमाबाय थानाय माखासे लिडार्स, दैदेनगिरिफोरखौबो जों दिनै नुनो मोनदों। दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि MOSनि हेडिं लाइनाव जाय बाथ्राखौ जों लिरना दोननाय नुनो मोनदों, कम्प्रेहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स व्हाइल कीपिं इनटेक्ट द टेरिटरियेल इंटीग्रिटी अफ द स्टेट अफ आसाम। बेनि ओंथिखौ जों बेखौनो मिथिनानै मोनदों जे बे आसाम स्टेटआ जाय मेप बाउन्डारिखौ लानानै मोनसे स्टेट महर मोनदों, बै आसाम स्टेटनि थाखानाय दानानै दोनखानाय मेप बाउन्डारिफोरखौ जेबो खहा खालामालासिनो जोंबो बे आसाम स्टेटआवनो गोरोबलायनानै मिलिजुलि रायजो जानोसै, बेफोरनि माखासे मिनिंखौ जों बेरखांनाय नुनो मोनदों। बेफोरबायदि मिनिंखौ बेरखांनाय नुबाय जेब्ला, अब्ला जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनायनि थांखियै, जोंनि बर' माहारिनि थामोन्थाखौ रैखाथि होनायनि थांखियै जाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा 34 बोसोर 35 बोसोर
हाग्रा बंग्रा गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ बर' माहारिनि रैखाथिनि थाखाय दान होनानै बिसोरो गोलाव सम दावहा नांबोबाय। बैसोरनि दावहा नांबोनायनि बेसेना दिनै बहा थाखो? जाय बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै जों बर' माहारिनि उदांस्रिनि थाखाय बर' माहारिनि रैखाथिनि थाखाय दिनै बेसेबांबा खस्थ' सातजालानि लामायाव गसंथानानै दावहा नांबोदों, गावबा गावनि जिउखौ दैदेनबोनांदों। बै बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै खास्रि बिस्रियै आलाय सिलायै गावबा गावनि जिउखौ दिनै दैदेननानै लाखिनो गोनां जानानै फैदों। जेबो सान्थि गैया। बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनहा जेबो सान्थि गैया। दिनैसिमबो गोसो जाबानो आसाम स्टेटनि माखासे गभार्नमेन्ट प्लेन पलिसिनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनहा जोबथेसालियाव सोनानै दोनहैजायो। बे बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगोन, जेराव बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे जौस्रांनि गेजेरजों बुंदोंमोन, नै मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैबाय। एसेबां नंखाय बाथ्रा, नंखाय लामाजों नंखाय बाथ्राजों गावबा गावनि माखासे पलिटिकेल केरियार, गावबा गावनि माखासे बेनिफिट्सखौ स्टेन्ड आरो स्ट्रं खालामलांनो नाजादोंब्ला बे मालाबा साक्सेसफुल जानाय नङा। आरो बर' माहारिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनैसो मिथियाखै, गाबोनथ' मिथिगोन, मालाबाबो साक्सेसफुल जानो होनाय नङा। बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखि। दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायखौ मोननै बाहागोआव राननानै लाबोनायखौ जों नुनो मोनदों, हाइनियास आरो नन हाइनियास। हाइकर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ उदां खालामनाय जागोन। आरो जायफोर मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि मुङाव हाइनियास केसा रेजिस्ट्रेसन जानानै दङ, बिसोरखौ उदां खालामनाय जाब्लाबो बै हाइनियास जाय दायजों बे रेजिस्ट्रेसन जादों बे लाइफ टाइम माने कानेक्सन जानानै थाबाय थानाय माखासे बाथ्रा। दिनैयो सोंथिया बेनो, मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि ए टु जेड जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखियै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोनबा बे मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि मुङाव मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि एगेन्स्टआवनो बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजनि गेजेरजों माबोरै, मानि थाखाय, मा जाहोनाव हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागो राननानै लाबोनाय जाखो? जाहोना मा? दिनै बे मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोननि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथाङा खायदा बोराय बाहायनानैब्लाबो, नाथ्रोद नुथ्रोदैब्लाबो देरहालांनाय माखासे एमसिएलएफोरखौ बहाबा गुवाहाटि लिलि हटेलाव, बहाबा शिलं मेघालयआव दोनखुमानानै बिटिसिनि सिएमनि सियाराव जिरायबाय। आरो जिरायदों माखासे बिटिसि एकाउन्टनि गेजेरजों लाबोखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ, माखासे थाखानाय गोहो मोन्थायफोरखौ आसाम स्टेटनो हरफिननायखौबो जों दिनै नुनो मोन्दों। आरो बै समनि बिटिसि एकाउन्टनि गेजेरजों मोननाय इएमफोरनि जा मोनसे स्टेटास, बिटिसिनि बै समनि चिफनि जा मोनसे पलिटिकेल स्टेटास, जा रेंक, बै माखासे रेंकफोरखौबो आसाम स्टेटनो आन्दाराव हरफिननाय। दा बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों दिनै साननांगोन। दिनै जोंनि बर' माहारिनि बिखायाव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जा बा जायखिजाया बिथिंनि गेजेराव माबा मोनसे जुदि प्रब्लेम जुदि सोमजिदोंब्ला, बे सोमजिनाय प्रब्लेमखौ गुदि मिथिया, बिजौ मिथिया, सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव होनांगौलि दांनांगौलि थांनांगौलि, बेफोरबायदिबा डिस्ट्रय जालांनायनि अनगा जेबो फिथाइ जों मोननाय नङा। दिनै जों मानि थाखाय सोमावसारदोंमोन? बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनो थाखाय। आरो जेब्ला समसिमहालागै जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ माने जोङो बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा माहारि महरै जोङो दानानै गालांनो हाया। बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना मोजाङैनो मिथिगौ। आरो बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेम गोलाव सम स्ट्रागल खालामबोनायनि उनावहाय मोनसे पलिटिकेल सिस्टेमखौ जों नुनो मोन्दों। बे पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेल माखासे राइट्स आरो पावारफोरखौ जोंनि थाखाय पलिटिकेल लिडार्स आरो लिडारफोरा जुदि मोजाङै सामलायनो रोङाब्ला, जाय गोलाव सम स्ट्रागल खालामबोनानै दावहा नांबोनाय जा मोनसे पलिटिकेल पावार राइट्स मोन्दों, बे पलिटिकेल पावारनि गेजेरजोंनो जुदि मोजां लिडारा बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सालायाबा, सामलायाबा, बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिस्ट्रय जालांनोबो हागौ। मोनसे बिग्रायारि हानजानि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायनि थांखियै मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जायोब्ला
आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बै बिग्रायारि हानजाफोरनि ए टु जेड प्रब्लेमा जुदि सुस्रांजायाब्ला बै एग्रिमेन्ट खालामनायनि माबा मोनसे मिनिं थायोना मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन नोंथांमोनानो बुंदो सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा दिनैनि बे समसिमहालागैबो जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोना जोबथेसालियाव थानांगौ बायध' जानानै फैदों लोगोसे एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि साराबो दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ फैबाय थानाय समाव हानायमानि थाबैनो जों माबोरैहाय जोङो उदां अख्राङाव उदां खालामनानै लाबोनो हागोन बेनि माखासे इम्पर्टेन्ट प्लेन पलिसिजों जोंनि थाखानाय माखासे बर'नि पलिटिकेल लिडार्सफोर आरो माहारियारि आफादनि बै माखासे गेदेमा लिडार्सफोरा इउनाइटेडलि सावरायनानै थाबैनो हाबाफारिखौ ला किन्तु जोबथेसालियाव थानाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै एनडिबिनि गायसनगिरि फाउन्डार मानाव गेदेर मानगोनां रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव थानायखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामनानै पलिटिकेल डायलग मारिनाय जुदि जों नुबाय थायोब्ला बेनिफ्रायबो एसे एलार्ट जानानै थाखायोब्ला मोजां जागोन सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि